Tipramotha ajaima salo hasteni joto takukni bukuk songrokno khakam yapharo जों तिप्रासारक थानसा तंगै चबा ख्लाइ तंगन बागिनो बिसिक थामबो तिप्रामोथा बै सेंट्रल गवर्नमेंट नि कगलाम चदुइ दंगो कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन ग्रेटर तिप्रालैंड एबा स्टेटहुड नि जिनिजा चबा ओ चबा सक्सेस नि बखागो तरक तरक क्याप्रि बारुगै दंगो जों थानसा मा तंनाय जों थानसा तंखायसे जिनि चबा सक्सेस रोमान स्क्रिप्ट बाय ककबर्गनो सैनानि जोंजाल ताबो तंखवाच जों थानसा तंगै चबा ख्लाइमा बिसिंतिनो म जोंजाल रंनो जों काते माननाय एडिसिओ जिनि क्षमता गरै हास्तेव जिनि क्षमता गरै बेबाग जोंजाल काते लाइनान बागै तिप्रामोथानि बिसिंतै जों जाया नंगिया कष्ट ख्लाइ हास्तेनि जत्तो ताकुक बुकुक जों लगिरि तंनाय रंनो मसालां पाइपलाय हामबाय तै फिचा नंनो याफार बेलाय हामबाय